आरो लोगोफोर ओंखायनो आंबो माने शर्ट भिडिअ खालामनो ट्राइ खालामगासिनो आंबो होगासिनो जानला मेनलाबाबो जानाय लोंनायनि बारा मोजां नङा हाय हेलौ लोगोफोर आंनि चेनेल असमि बसुमतारी ब्लग्सआव नोंथांमोन गासैखौबो बरायबाय स' लोगोफोर दिनै आं नोंथांमोननि थाखाय मोनसे स्पेशल भिडिअ लाबोदों स्पेशल माने मोनसे गोदान इनफरमेशन नोंथांमोननो आं लाबोदों गोदान रादाब गोदान खौरां स' नोंथांमोना बे खौरांखौ मिन्थिनो लुगैदोंब्ला जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय स' बिदिब्ला थ'द' लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामदोनि स' लोगोफोर गोदान खौरां एबा रादाबानो जाहैबाय जोंहा इउटुबा माने गोदानै लन्च खालामदों माने एनाउन्स खालामदों आरो लन्च नङा सरि माने घोषणा होदों जे इउटुबा जायफोरा माने शर्ट भिडिअ क्रिएट खालामनानै माने भिउस लाबोनो हागोन बिथांमोननो मा स' लोगोफोर नोंथांमोना मोनथियाखैबो जानो हागौ दा आं बेखौनो खोन्थासै लोगोफोर बिथांमोननो माने $100 मिलियन माने लाबोदों माने बेसेबां होगोन आं बेखौ मिन्थिया नाथाय $100 मिलियन बे इउटुब शर्ट भिडिअ क्रिएट खालामनायफोरा मोनगोन आरो लोगोफोर आसल खोथायानो जाहैबाय नोंथांमोना शर्ट भिडिअ क्रिएट खालामनायाव जुदि भिउस लाबोनो हायोबा जुदि नोंथांमोना गावनि भिडिअखौ भाइरेल खालामहोनो हायोबा बेवहा नोंथांमोना माने साबस्क्राइबारनि कुनु गोनांथि जानाय नङा साबस्क्राइबारनि बुजिदोंना साबस्क्राइबारनि कुनु गोनांथि जानाय नङा होननानै एखायनो बुंदों मानो होनब्ला लोगोफोर सरासनस्रायै जोङो मनिटाइजेशन खालामनांगौब्ला 1K साबस्क्राइबार नांगौ आरो 4000 आवार्स जोंनो वाच टाइम नांगौ जायो नाथाय लोगोफोर जुदि नोङो शर्ट भिडिअ बानायो अब्ला नोङो माने 1K साबस्क्राइबारनि दरकार गैया नोंहा खालि भिउस लाबोनांगौ भिउस लाबोबानो नोंथाङा माने $100 मिलियन खौ मोननो हागोन $100 मिलियन स' लोगोफोर फ्रिकि दाइसा $100 मिलियन माने बेसेबां होगोन आं बेखौ मिन्थिया दे नाथाय घोषणासो होदों बिथांमोना एनाउन्समेन्ट खालामदों जानक नोंथांमोना साबस्क्राइबार गैयाबाबो फैसाखौ मोनगोन जुदि नोंनि भिडिअ भाइरेल जायोबा आरो शर्ट भिडिअ बानायनानै स' लोगोफोर नोंथांमोना जिमान हायो शर्ट भिडिअ ट्राइ खालाम गोलावबो खालाम आं गोलावबो खालामना होनाखै माने जायफोरा सम मोना हमना ला बिराद आर्जेन्ट खामानि थायोना साप'ज सोरबाबा न'हा गोबां खामानि थायो सोरबाबा डिउटि थायो बिथांमोना माने बारा गोबाव भिडिअ बानायनो हास्लाबा जायो आरो नाथाय पेसना दोङो गोसोआव दङ थारमाने ब्रेन्डआव फैबाय थायो आरो आंबो बेबायदि भिडिअ बानायनो हानायबा जायो आरो स' बिथांमोननि थाखाय बे चान्सखौ होदों नोंथांमोना जिमान हायो नट अनलि बिसोरनि थाखाय जोंनि थाखायबो जों गासैनिबो थाखाय माने बे सुबिदाखौ होदों ओंखायनो लोगोफोर नोंथांमोना गासैबो जिमान हायो इमान शर्ट भिडिअ क्रिएट खालामनानै इउटुबनि जिथुबा $100 मिलियन बेखौ लानो नाजा माने बुजिबायना लोगोफोर स' बेनो जाबाय आंनि गोदान इनफरमेशन जेरावनोखि मनिटाइजेशननि दरकार गैया स' नोंथांमोना जेराव जि पारगत फानि भिडिअ बानायनायाव पारगत माने फेमास आरो पारगत माने मुंदांखा एक्सपार्ट ना एक्टिं स्किलाव ना डान्सआव जिखि जाया माबाखौ नोंथांमोना माने शर्ट भिडिअ बानायनानै भाइरेल खालामहो लोगोफोर जल्दि भाइरेल खालामो लोगोफोर लोगोसे आंनिखौबो भाइरेल खालामना हो आंनियाथ' बांद्राय मोजां नङा भिडिअआ थेवब्लाबो नोंथांमोना अननानै आंखौबो भाइरेल खालामना हो आरो स' लोगोफोर बेनि लोगोसे आंनि भिडिअआबो माने बेखिनियाव दोनथ'नाय जासिगोन आरो स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दा बावलां लोगोफोर चेनेलाव गोदान फैदोंब्ला थ' बिदिब्ला दिनै भिडिअ एसेनोसै थेंक इउ बाय